যতটা হামবাই তে খুলুমখা তিনি বিশেষকে বেলাই তিনি ওয়ানামা সিংসা কাইসা গঠনাংখা তিনি এসেম্বলিও आबंती आं कायसा स्राय स्राय खलायै आं गुबै गबाय सानाय नरजत साइमनो आं खरकसा दीर्घ बछर आं ससियेल सामथाय दङ आं ससियेल वार्कार आंनि छात्र जीवन हयतेनो आं स्टुडेन्ट मुभमेन्ट खलायो ते कचाराव आं ह्युमान राइट खलायखा ते बनपर आं कलेजाव बाहायनो आं फोरोंखा एज ए एसिस्टेन्ट प्रफेसर आंनि जीवनाव आं अमन वानसगु जे मानसाक आंनि जाति दफानि कक साइ थांनाय आंनि लांमा तकसाक तंसाक आं थेसाक पर्यन्त आं गुबै सामखाय थांनाय अबन आं वानसगु तीन राव साइमनो ताकफानो आंनि बुमुंतै एक एन्टि जागा फानो गोरै बनि बागै आं अमन वानसगखा दिनै आंनि बाबुनि जागा दङ आंनि बाबु हायनो bo siya borok jaba bo bhano boni jaga no bo bum khainaya ke baboni jaga prai kheto tongu 2-3 kani hai ko tong kheto tei jaga tongu boni hathai prai 30 kani hai a hathai inke boni bo patta nakha abo baboni bum de patta geta ani nok thai tong mani abo khas tongo aro chung prai 56 বছর আর তং ফাইকা আনি থাগুনি সিং আনি বাবু তে আং তে মা বুথিকা আবো বাবানি জায়গা বাবানি দখল বাবু থৈথাঙ্কা জ সাইমানো ओंखाय आबो जागा बुम खाइजे गया ओंखे उसंगो थांनाय बोसोराव 2020 आव आं वानसका आं बाहायनो आनि जागानि आनि बुमुतै कोनो जागा गरै आव बाबानि दखलो 50 বছর বাবা আর দখল খেতে দङ কিন্তু বাবু बाहायनो तामखौ जो साइमनो पाराव चिन बर गोबां मा अमाय सिया दङ बाबा दखल खेते दङ माने बुम खाइलांलिया ओंखे आं आबनो जे मानसाक आं नानानि दखल खाइनानै आनि बुम खाइयै आनि बाबुनि जागानो आं खाइनानै चेष्टा खालायो आं जास्ट एप्लाइ खाइदोसि आव प्रसेस लाय दङ ताफोन मायाखौ जागा ओंखाबो आं खोनाखा abo फाइलगुरि दङ ओंखाय एडिशन हयते abo सकफायखें खोनागो फाइल abo मात्र 3 घन्टा जागा आरो जागा दङ प्राय 2 कानि 3 कानि जागा दङ नाल जागा abo खेतो जागा नक थाइ आरे कानि दे 3 कानि दङमानि abo आं ठीक सेसो गया आ बिसिं बरक आं खोनाखा 3 घन्टा बरक नाय दङनो abo मायाखौ आ मात्र 3 घन्टा जागा अब खलाय अब फाइल प्रोसेस लाय दं ताकफोन अब आनियाव जागा सफैयाव अब मात्र 3 घन्टा जागा सरकार नियम माफिक बरक लिनाय हिंखनाव आं तिनि बेलाय वानाव आं खरकसा सिगित बरक आं दीर्घ बछर सामखाय दं जाति हा दखने बागै ताव पइन्ट आनि बुमुंतै एक एन्जि जागाफोनो गोरै ताकफोन आं सा थांगा आं लेनलेस साइजों दं आनि आउटलाव जागा दंमानि आबो 1.5 घन्टा है 2 घन्टा है अब आने बुरी बुंगते सिखलाई दं नजो साइम आने बुरी तो सागै खलायो बो तो एमप्लॉय अब बो लुन नागै अब बाय माने अब बन बुंगते केताक फनो आने बुंगते को जाकरै ते आने खरसा बागने दं आन दातन बसला बनिबो जा बुंगरै बो बाहायनो आरो नक थाइ जों गायसा दं लायो आने दादर बसला ते आं जोंखौ नायनो बनिबो जाबो मुंकरै आनि जाबो मुंकरै अब दिनै आंनि बाबुनि जागा गा बाबुनि जागानो जों आनि बागिना सन्जय जमातिया बो बिएसएफ खायतो बनिबो जाबो मुंकरै ओंखे बो किसा आं किसा खलाय जों अब नक तांजाक नक दंगारो किन्तु आरो दिनै बो मुंकरै आ खास जागा फियाबा अब प्राय 56 বছর अब चिन दखल दं बाबुनि दखल दं अबे खलाय आं स्राय स्राय आं खागाखा आं बाहायनो 1-2 घन्टासो नक थाइद्र जानानै खा जागा बाबुनि जागानो
आं एप्लाइ खालायखे अब प्रसेस रही दं अब सरकारनि नियम मते अब माननाय आजोकसि आं सत्यखौनो सावो फियाबा बेले वाना संसा जोंनि बिरोधी दल नेता रक CPM रक आबन तैबरो तिनि एसेम्बलियाव जै खावलायो बिसेसके आं साइमनो तिनि प्रतिबादी कलम अब तो CPM पार्टीनि पत्रिका पुनो समयो आं नुखा प्रतिबादी कलम तिनि तिप्रासानि बागै बकाहाम सुया अब सत्य जेखुनु पेपर किछि समा तिनि आं नुखा पेपर गोबांमा सुइजा माने उल्टा पुल्टा कोनो फैक्स करे कोनो सत्य करे हेकलाय आं एकटा पेज नुखा प्रतिबादी कलम आ वानसगु मेया आं माने रिक्वेस्ट खायनाय जे पत्रिका सुनाय रक तथ्य कामखौ नाय खेदी फेक न करेदी आं सत्यखौ सावो जे अब बाबुनि जागा आ बाबुनि जागानो आं 1-2 घन्टा जागा नाना बागै आं एप्लाइ खायखा हक्सि आबन तै अनेक बरक तिनि सरि खलायखा एसेम्बली तरि खलायखा आबनो आं सारि चेष्टा खालायखा प्लास तिनि MLA सुदय बर्मन बो काहाम रिप्लाइ खायखा बनि एसेम्बली स्पीच नायनेदि आबन तै सुदय बर्मन काहाम खालायबो बुजाव सायखना रका वानसाबाय ते इंराजी बाय आबनि नायनेदि बनि रिप्लाइ बिनो नायदि आबो आं तिनि जनगण सानामसु आं चेष्टा खालायो आंनि जीवनाव आं कुबुइ खालायगै काम खायनो मुसुगु आं कोनो करापसन थांनो मुसु गैया न जत साइमानो आं सत्यखौ सागो तब आंनि बैंक बैलेंस न नायनेदि दगना आंनि एकाउन्ट दयरमोन आंनि एकाउन्ट दङ नि SBI ओ आरो आंनि बाट्टा बेतन हामानि जागा दङ ते आंनि ग्राम बैंक दङ आरो नंनाय आंनि बिसु बैलेंस दं आं माने चेष्टा खालायो जे आंनि जीवनाव आं सारा जीवन आं सामखायथानाय आंनि दखाननि सामखायथानाय आंनि हानि सामखायथानाय आबो आं वानसगु आंनि लं टार्म आंनि पलिटिक्स आं वानसगु आं ताबो MLA खा आं 3 बार बासाखा पहिला बासाखा नि MLA आं बासाखा 2003 जुलाई बारियाव आं पास संलिया एपर बासाखा आं 2009 आं MP बासाखा IP नंगै पूर्वती प्रागो ते आं MDC बासाखा 2015 MDC ताकलाय 2018 आं MLA पास संखा नि आश्रमबारि नि होइते आं माने सबसे वानसगु आं थुप्रो साफ्रामनो वानसगु आं बाहायख्लै तंगै काहामखे तंगै आं दफानि सामख्लायमनाय जातिनि सामख्लायमनाय अबना वानसगु आं आंनि जीवन अनेक कलमा टंखो अब 5 बोसोरनि बांगैया 10 बोसोरनि बांसिया आं लं टार्म आं जाति सामखायथाना बै आं वानसगु आबांगै आं अबहाय करापसन ना मुसुगिया आं अबहाय केलेंकार को दंना मुसुगिया अनेक बर वानसगना जे जों मन्त्रिं का हायंका लै अनेक बर उल्टा बड़ वानसगु किन्तु आं समाय तंजाक आं सत्य बाय तंनाय आं गुबै बाय तंनाय आं कोनो दिन बरना आं थकेया आं तादाल सामाया तै आं चेष्टा खालायनाय जे आंनि दावफानि बागै आं सामखायथाना बागै आं गाहाम खालाय गुबै खालायै आं बयना फुनना मुसुगु बनिबा आं रिक्वेस्ट खायनाय जे बरकम हाय जे पलिटिकल नि बागै बानि साधारण नि पलिटिकल माइलेज खायना बागै ताबक तो जत साइमान ताबक तिनि ADC इलेक्शन दङ तिनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इलेक्शन चलाय दङ तब बिसि दिन दगलिया 6 तारिख इलेक्शन नाय आफ्राबो जों साइमानाव तिनि IPP पार्टी जों गाहामनि खायनाय जखनो जों अब तिनि बिसास दङ तामखे तिनि IPP पार्टी 2009 होइते जों लगातार आन्दोलन खाय दङ तिनि हा दफानि कक साय दङ जों गुबुइबाय थारबाय जों सामखाय दङ आबनो जनगण सिनाय ताबक जों नुखा गोबां तिनि बराव IPP न सेजालायो IPP नि हिनलायो फियाबा जनगण नुगनाय IPP जे सामखाय दंमानि तुरुक सामखाय दंमानि आबनो न प्रमाण देनाय अब आं तै कक साना मुसुगिया मनि बागै आं जत्तनो कयो जे नि बिसे CPM पार्टी रक लाइ दुर्भाग्य मा हने कपाल हामिया तिनि बिसे CPM पार्टी खने रक बेसे तिनि बादल चौधरी तिनि CPM नि वानसा नेता रक बेलाय खनो बरक जोंनो मुसुगु बजोंनो बरक जोंनो कुजुकाना थांमानि बरक काना दिया बरक सिगोनसा इसुनो तयै बरक तिनि खावलायखा विधानसभा तिनि खावलायखा जे आनो मन्त्रि सभानि रिजाइन बारनाय हाइमार हिमबर तिनि डिस्टार्ब खायखा आबनो तिनि सुदय बर्मन काहाम रिप्लाइ दिखा आं रिखा ते तिनि रतननाथबो कक साखा आबनो काहाम बरनो जवाब रिखा आमांग जेरखलाय जोंनुखा बरते कक सारालिया जखनते तिनि मुख्यमंत्री बिप्लब
कुमार देव बखुन बाजेट सेसन कक साफ्रो बाजेट स्पीच नरफ्रो बनि पुरे बर साना दंमोन किन्तु बर सारागलिया सुधीर राय निजेनि बाजाय साका दा अबर कक साजी किन्तु बर सारागलिया तांके बर कोनो जुक्ति करी चिकन से इश्यू चिकन से जुति बर तिनी आरो 100 फाइनाय तिनी जंगमानि न साइमोन एडिसि इलेक्शन न बर आरो बर फाइजानाय बर चेसा खायदों जेसेबां उंथो जों कमिउनिस्ट पार्टी बामफ्रम तिब्राव कोनो फाइमैया बर जिरुं थांनाय दा बरनो ग्रहण खायलिया तांके जों नुगो जों बामफ्रम आमालो गोबां मानसि फैबोने दाराव बर जि करापसन कुरुत इबन बालो चौधरी बताखन बने केस दङ बने अथ केलेंकारि बर जरित दङ फियाबा आं अबर सानामसुगो चिन बरनो सानामसुगो जों गुबै सामखाय दङ जों गोथार बाय सामखाय दङ आं खागाव आनि सामुं लुगुइ आनि गुबैनो लुगुइ बर आनो एक्सेप्ट खायनाय हामबाय खुलुमबाय।